दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जे बे जोंनि बे सा देखियाजुलि ओनसोलनि फोरोंगिरि लाइमोन फरायसाफोर बे फरायसाफोरखौ गासैखौबो जोङो खन्थाइ लिरनाय हुदा खालामनायजों लोगोसे रायथाइ सुजुनाय आरो सल' सुंद' सल' बायदि रोखोमनि लिरनाय बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जों बे थुनलाइयारि आयदाखौ लानाय जायो सम सम। नैबे थुनलाइयारि आयदायाव खमब्लाबो 100सो सुबुंफोरा बाहागो लादों आरो गोबां जोंनि लिरगिरिफोरा बा फोरोंगिरिफोरा गोबां गावबागावनि उसुबिदानि थाखाय दिनै बाहागो लाफैनो हायाखै। हयथ' बिथांमोना उननि समफोराव बाहागो लागोन। दिनैनि बे हाबाफारियाव जों गाहाय आलासि महरै जोंहा एलकेडिनि प्रफेसर जोंहा डक्टर तुलन मोसाहारि सारखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। नोंथांमोना नैबे दिनैनि जि हाबाफारि खुंनाय गुबैयै बे हाबाफारिखौ जोङो थांनाय 2019 मायथाइयाव जोङो बे ओनसोलनि गोरों गोरा लाइमोन बा फोरोंगिरि गासैखौबो जोङो लिंथुमनानै बे आफादखौ दानाय जादों आरो जोङो बोसोराव खमब्लाबो खननै खनथाम जों बे थुनलाइयारि आयदाखौ खुंबोनाय जायो। जोंथ' बाहागो लाजानो लुबैयो, जों हांख्रायो, नाथाय गोबां बिथिङाव जों सम होनो हाया। खायसे फरायसाफोरखौ जों लाबोजोबनो हायाखै। हायाब्लाबो जोङो गंसे फरायसालिनिफ्राय साब्रै साबा जों फरायसाफोरखौ लाबोयो, फोरोंगिरिफोरखौ लाबोयो आरो रायजो राजाफोरखौबो जोङो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लाजानो जों लुबैयो आरो उननि समफोराव जोङो बाहागो लानो थाखाय खाबु होगोन। नोंथांमोना दिनै बे गुबै थांखिया बेनो जे जोंनि गेजेराव थुनलाइयारि मोनसे सांग्रांथि सोमजिनांगौ। जोंनि फरायसा, जोंनि फोरोंगिरि बा लाइमोन लिरगिरिफोरा बेनि गेजेरजों लिरनाय हुदाखौ जों जाहाथे लाबोनो हायो, बेनो जोंनि थांखिया। स्निथि जे थुनलाइयारि आयदा बेयाव नोंथाङा आलासि महरै बाहागो लाफैबाय। दिनै आलासि महरै बाहागो लाफैनानै नोंथाङा माबायदियै नोजोर बोदों? आच्चा, बे थुनलाइ थावख्रि जिथु नर्थ धेकियाजुलि आन्सलिकनि बेन्दोङाव सोरजिजानाय मोनसे थुनलाइयारि आयदा बियो, बे फैनानै आं जोबोद गोजोन मोनदों। बे स्निथि जिथु बिथांमोननि खुंथाय, बे खुंनाया जोबोद मोजां जादों। आं नुनो मोनदों दे दिनैनि बे गोदान जोलैफोरनि गेजेरावबो जे एफा मोजां मोजां खन्थाइ सोरजिदों आरो सल' सोरजिदों, बिथांमोनखौ नायोब्लाथ' भबिष्यतआ जोंहा बिराद मोजां होननानै जों बुंनो सानो आरो। जे नैबे थुनलाइ थावख्रिनि नैबे थुनलाइनि जे आयदा, बेनि गेजेरजों माबा मोनसे मिजिंथिनो हागोन नामा? मिजिं थिजायो, खारन बेयाव मोजां मोजां लिरगिरिनि दावगाबोनायखौ आं नुनो मोनदों। गतिके बे फिउचारनि गेजेरजों बिथांमोननि जिथु फिउचार, बे फिउचारा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानियाव फैगोन आं सानदों आरो। जे नैबेबायदि हाबाफारियाव ओनसोलनि जे जाखांफुबोनाय लाइमोनफोराथ' दा मेक्सिमाम बारा माबानायखौ आं नुवाखै, खुब खम आरोखि। लाइमोनफोरा खम आरो जिखिनि दङ बिथांमोना बिराद शार्प, बिराद मोजाङै लिरदों, बिराद सोरजिदों मोजाङै। गतिके बिथांमोननि फिउचारखौ आं आसा खालामदों आरो बिथांमोना हयथ' माबा मोनसे कारनाव फैनो हायाखै, फैगोन सानसे। खोथाखौ जेब्लानाखि बुजि मोनगोन बा जोंनि सावरायनाय जिथु आयदाफोर, बिनि सायाव जेब्लानाखि बिथांमोना मोजाङै बुजिगोन, अब्लानो अट'मेटिक बिथांमोना फैगोन आरो बिथांमोननिफ्रायबो आं आसा खालामो जे मोजां थुनलाइनि सोरजिया जोनोम जागोन आरो। बे खम जानायनि कारना जाबाय दिनैनि बादि प्लेटफर्मआ जोंहा गैयामोन आरोखि। नाथाय दिनै बिथांमोना थावख्रिनि जिथु दैदेनगिरि बिथांमोना बे प्लेटफर्मखौ बानायदों आरो बे बानायनायनिफ्राय जोङो प्लेटफर्म मोनबाय नालाय जोंनि मानसिफोरा दावगाबोसिगोन आरो आं बेखौ मिजिंथिदों।